अनसुआ एक्स जोंहाय जेरावनोखि जाफैयो बे दखानाव जाफैदों जोङो अनसुआ सिगां एक्सखौ जि दखानाव लाबोयो बे दखानाव हाबफैदों जोङो मा जानो नागिरदों बस मा जाहोनो नागिरदों बसआ जाहोनो नागिरदों बिराद गोबावनि उनाव दिनैसो आंनियाव चेनेलाव फैदों बियो आसला हाबा जासिगोन बारा गोबाव गैला मानसियालाय बोरायबाय 39 थांबाय 43 थांबाय नो मानसिखौलाय एकदम हेन्डसाम नुदों आरो माने औ खै केजि दं नोङो खै केजि बारा गैयालै जेनुइन खिथारा 115 सो दोङो 115 Oh my godness सफैबावबाय बसआबो सफैबाय बेखौ आं सोरनि मानाव सानदों रा दहायो दा जोङो भैरबकुन्द'आव जोङो माने रिल्स खालामनो नागिरदों नै रिल्स खालामनो नागिरगासिनो दङ परदेसि जानानै होननायखौ नायालै आं मुलुगाव आंजों समान हाइटानो गैया एसे गोजौ जागोनफ्रा हयथ' गाहाय जागोन समान गैया हा बेनोथ' आंजों समान गैया आरो आंनिफ्राय एसे गोजौ दङ हयथ' गाहाय दङ आरो दखाना मालाय नै एकदम सियारफ्रा सफा सियारसो एकदम मालाय सफा सियारसो होलायलायो आरो ओरैबायदि फेसिलिटि दङ गाइसमोन सिम्पोल दखानावनो देलाय लाव देलाय गोसोथोनाय रायलायनायखौ खोनासंनो जानांगौ ना हांसो बेदर अनसुआ एक्स जोंहाय जेरावनोखि जाफैयो बे दखानाव जाफैदों जोङो अनसुआ सिगां एक्सखौ जि दखानाव लाबोयो बे दखानाव हाबफैदों जोङो एकदम बेयाव जाफैबाय थायोमोन आरो माने एक्सखौ लानानै बै सेस दा मोनायाव फुरा नांलायखासिगोन बिसोरो नांलायखासिगोन दा मोनायाव एकदम नांलायसिगोन दा रायजोफोर माने बोथोरा ओरैबायदि मोजां साइक्ल'न फैहां ओंखायनो मा अफिसबो जोबखाबाय दा आङो थांसिगोन माने भैरबकुन्द'आव एसे बार जाहैनो नागिरदों आरो ना माने एसे बार जाहैनो नागिरदों जोङो दा नर्मेल ब्लगआ फैथाराखैमोन खालि जुखामनिल' ब्लग फैयोमोन दिनैहाय फुरा माने बोथोरनि फैसिगोन नोंथांमोना चेनेलाव नुदोंना ब्रेकेटआव लाइफ स्टाइल नायदो नै लाइफ स्टाइलाव मा भिडिअ फैयो लाल सा गोथाव ना बरिया टेस्टि दा जोङो बेलेगफोरबादि माने जानो हाया आरो बेवहाय पक'रानो माबा बेदर माबा माबि जोंहा माने गैया नालाय मायाबा खम नै रायजोफोर इस बिहावनिजों थांनायलाय नै रायजोफोर उदालगुरि टाउना बेनो बै माबा मोनसे जागोन एकदम सिनेमा हल ना मा जागोनथाय बैयो आरो बै बिशाल ओमफ्राय बिशालनि गोजौआव सिनेमा हल आदसा बे रं साइड फैदों रं साइड ओमफ्राय बिशाला बेनो नै उदालगुरिया माने बिटिआरआ नैबेखौ ब्रेकार होनोलै सुइजारलेण्ड स्मार्ट सिटि स्मार्ट दा बे लामाया स्टेट हाइवे जागोन गाइसमोन स्टेट हाइवे 10 बेजोंहाय डाइरेक्ट खासिबारि होननायखौ सहैयो जोंनि टाउननिफ्राय माने बै खासिबारि सारिआलिया ओरै भैरबकुन्द' थांनाय ओरैहाय तेजपुर थांनाय ओमफ्राय बे साइड गासैबो धाबा जागोन न'आ बानायगासिनो दंखाजोबो बै जाबाय आंनि लोगोनि बिहावनि गामि बे हाखौ मोनजोबसिगोन फुरा मोनजोबनानै दखान होसिगोन बियो गाइस नै लामाया ओरैबायदि माने जाजोबाखै जोंना सुइजारलेण्डआ जाथ'वाखै दाबो ओइ हागोन हाया हानाय नङा ना फुरा माने दासिमबो जायाखै दा जों फासिबाय मोजाङै फासिखाबाय माने नै ओरै थांनो ना ओरै थांनो ट्रेक्टर लामाजों हागोन हाया गैला खाफालानो मुन्दा जेब्लायबो मुन्दाखा जोंना खाफाला जों बेक थांनानै जों गावनानै मेन रडखौ जों गायफिनसिगोन आरो राइट टार्न लानानै उल्टा गिदिंनांबाय आरो उदालगुरि टाउन रडखौनो हमहैफिननांसिगोन ओरैनो आरो नै लामा बानायनायसो लोगो मोनबावबाय मा जागोन हागोन हाया हागोन ना दिनै खाफाला मा जागोनलै दिनैनि ब्लगआ आसलसो
बे गोदो नोंथांमोना उदालगुरियाव दैबाना लोमनाय नुनाया बेनो आरो कलनजिनि दैया बाव लोमजोबो माने बे मावरियापारा होननाय गामि बेयाव दै लोमो आरो फ्राय नै बेयाव फुरा लोमजोबखायो बेयाव बे फुरा खासि नुनाया फुरा माने दैबाना लोमजोबो बै गयाबो गोमो गोमो जानाया बाला खोबनानै फुरा गाज्रि जाबाय आरो माने बे टटेलि लोमजोबखायो आरो दा गाइस फाइनालि जोङो अन द वे टु भैरबकुंड बोथोरा ओरैबायदि रमान्टिक माने अखा हाहाङैनो हायाखै आरो बाव गानखौ खनफानो दाला इमसनाव दा नैबे बड'लेण्ड बासआ क'क्राझारनिफ्राय फैनाय 5टायाव सफैयो क'क्राझाराव जानो हागौ 10टासोआव खारहैगोन दा बे सफनगाव आरो बेनिफ्रायनो फुरा भैरबकुंडनि सका जागायबाय नाय माने ओरैबायदि किउट नुयो आरो अ माय गड नैबेहाय चेक पइन्ट दङ माने पुलिस स्टेसन दङ भैरबकुंड पुलिस स्टेसन माने फुरा दंफां माने फ्लावार्स ओरैबायदि बिबारा अखा मोननायजों ओरैबायदि किउट नुदों गोसो गोजोन खालामगोन Siapa kau sih? Itu apa ya su? Foto satu biasa. Moजां मोननाया गोसोखांला जोब्बायलै गोदोनिखौ X-ko, Phungkha ke dah semuanya. दम गोदो डिप्रेसन जाहां-जाहांआवसो दामोमोन जों बिदि गानखौ दानि गथ'आ बेखौ only 19th century'ल' मिथिगौ दा फाइनाल जों एन्ट्रि खालामबाय नै हाजोआ एसे माने हनै दा बे दालां गोदान आरो बे गोदान ब्रिजआ माने गोदान दालाङा जाबाय लामाया अरुणाचल क्रस खालामो बियो नैबे फुरानामोन दा बेजोंहाय एकदम मोजाङै गारि सारि खारो आरो दा बेजों सिदा ओरै टाउन थांबाय अरुणाचल थांबाय इनिफ्राय ओरैहाय सब मोनहैजोब्बाय बम जिल्ला फार्स्टआव रुपा बम जिल्ला इनिफ्राय दिरां इनिफ्राय टावां दा बे समाव जों थांगासिनो दङ टावां दा माने अखाखाय दायो सेंग्रा सिख्लाया थायाखै जानांगौ माबा बे समावहाय सेलफि लानाया बा रिल्स खालामनाया दा बोथोरा एसे रमान्टिकआनो गाइसमोन रायजो राजा नोंथांमोन नाबो मोनो बेयाव दैया खिन्थु हनै बिराद दैया खम इवानै सिंगारबो दङ जोंजों दिनै ओरैहाय नै बे रिजर्टआ सोलिबाय खोमा थाफैनो हागोन माथो बन्द' गोजासो सोलियाखै दां आरो खनसे अपेनिं खालामदोंमोन बेखौहाय ओरैहाय अरुणाचल बैयावहाय माने बेजों अरुणाचल फुरा टटेलि अरुणाचल बेयाव आसामा पावारलेस आरो बेयाव माने एक्सुवेलि मा रुल्स एन्ड रेगुलेसना अरुणाचलनि सोलिगोन आसामनि सोलियो आरो डेट मिन्स बे गासिबो जौ महल गोजा जौ दखान गोजा बेवहाय दा जोङो गारिखौ पार्किं खालामसै बेनिफ्राय बे फुरा टटेलि अरुणाचल आरो दा बेहाय मेक्सिमाम माने जौ दखान गोजा बाट जोङो दा मम' जानोसै मा जायो जाया नोंथांमोना नायलांबाय थादो एसे हाथुरि दिया डांगुरिया रोखै আছে बे जाबाय अरुणाचल रायजोफोर माने अरुणाचल हाबबाय जागायबाय भैरबकुंडनिफ्राय हाबजेनबाय आरो बेजोंनो डाइरेक्ट कालाक्टां मोनसिगोन रुपा मोनसिगोन बम जिल्ला टावां बेवहाय फुरा रिजर्टआ जाजोबसिगोन बे बर'आनो लादों ओमफ्राय बिथिं पार्क थागोन माने फुरा टटेलि माने फिल्डसानो बेलेग मोनसिगोन आरो अरुणाचल एबार भैरबकुंडआव दा नै रायजोफोर भिउआ बिदिनो जायो अरुणाचला माने लामाया माने ओरै गोजा आरो माने मोनसेबो सिदा गैया ओरैहाय जेरै जिबौआ खारोना थिग बिदिनो सेम टु सेम गोजा दा सेंग्राफ्रा बोरै फट' लायो नायदो नोंथांमोना मोननैसो फट' लासिगोन दा जों बेखौ जानाय जासिगोन गाइसमोन माने रायजोफोर नैबे लावथिजों थुबाय बेखौ लावथिजों लावथि हरखादों
आया थुआव नांबाय नै दा जों आलदा लकेसनाव थांसै ओइ नै गामिया अरुणाचला मा गोदाबाय